मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय जेंनाया सानफा एफा बारायबोदों। गुबुन फारसेथिं हाग्रानि जिब जुनार ओंखारबोनाया सानफ्रोमबो बांबोबाय थादों। बेबादि समावनो सालबारि जातिगावआव हाग्रानि मैया गाग्लोबनानै सासे सुबुंखौ फोथैयो। भारत भुटान सीमायाव बेनि जेंनाया गले गले जाफ्लेबाय थादों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो भुटान हादोरजों लोगोसे मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि फालोआ भारत भुटान सीमाजों नांजाबफानानै थानाय माखासे गामिफोराव आबाद फोथारजों लोगोसे गय नालेंखर आरो बायदि बायदि बागानफोरखौ गोबां सिलिंखार खालामबोदों। बेबादिनो मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय बावैसो सान सिगांनिफ्राय मुफुर ओंखारबाय थानाय नुनो मोन्दों। लोगोसेनो बेनि गाग्लोबनायाव माखासे न'आव फिसिनाय जिब जुनारफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जाबोदों। बेबादि समावनो मैदेरनि गाग्लोबनायजों दासिम माखासे सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जानायजों लोगोसे मुफुरनि गाग्लोबनायावबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जाबोदों। गुबुन फारसेथिं बेबादि थासारिनिफ्राय सीमा सेरनि गामियारि सुबुंफोरखौ हाग्रा बिफाननिफ्राय थोजासे मदद आरो हेफाजाब होनो नाजाबाय थादोंब्लाबो गले गले फेलें जानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो फिन मानास माहारियारि हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मासे मैया मंगलबारखालि सोरांसि समाव सालबारि ओनसोलनि जातिगावआव सासे सुबुंखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबो। मैनि गाग्लोबनायाव थैनाय सुबुंखौ 70 बोसोर बैसोनि बिरसा खारिया होनना मिथिहोयो। उननि समाव गोबां नाजानायनि उनाव मानास माहारियारि हाग्रामाजों नांजाबफानानै थानाय फ्लरिकान लजआव हाग्रा बिफाननि मावथि आरो जुनार फाहामगिरिफोरनि हेफाजाबजों मैखौ ट्रेंकुलाइज खालामनाय जायो। गुबुन फारसेथिं मैजों गाग्लोबजानाय जाथायनि सायाव गामिनि सुबुंफोरा ओरैबायदि बुङो। आमार माजत एटा गियादी गाँव तथा मानास दाती काखरी अঞ্চলতে आमार बिरसा खाड़िया বুলি আছিলে নাম। তেওঁ মোটামুটি 70 বছৰ বয়স। তেওঁক ৰাতিপুৱাই মোটামুটি পেচাব কৰিবলৈ লওঁতে 4টামান বজাত তেওঁক মানে আমাৰ বনৰীয়া হৰিণা মানে আক্ৰমণ কৰে আৰু তেওঁ মানে স্পট ডেথ হয়। আজি কিছুদিন ধৰি আমাৰ ইয়াতে আতংকময় পৰিৱেশ হৈ আছে বাক্সা জিলাৰ লগতে বিভিন্ন অঞ্চলত। আমি দেখিবলৈ পালোঁ যে ভালুকৰ আক্ৰমণ বলি হ'ল বহুতে আৰু ভালুকৰ আতংকত মানে গোটেই ভুগি আছে। তাৰ মাজত মানে আমাৰ এই বনৰীয়া হৰিণ আমাৰ মাজত মানে এনেকুৱা আতংকময় পৰিৱেশ কৰিলে। এওঁ বিশেষকৈ মানে আমি ভিতৰত জংঘলৰ কিছু প্ৰৱেশত বা কিছুমান মানে জংঘলৰ মানে অভাৱ যাৰ ফলত তেনেকুৱা ওলাই আহিব পাৰে আৰু লগতে বৃদ্ধি হৈছে জনসংখ্যা বৃদ্ধি হৈছে তেওঁলোকৰ মানে জীৱ জন্তুৰ মানে সংখ্যা বাঢ়িছে যাৰ ফলত তেনেকুৱা ঘটনা সংঘটিত হৈছে। গতিকে বন বিভাগে উচিত কিবা ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে আমি দাবী উত্থাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ আজি ট্ৰেংকুলাইজাৰ কৰি তেওঁক মানে ভিতৰলৈ পঠোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছে।